सालनि सावथालनि करेनो जों 15 आगस्ट पालायनाय यकमा साल इंडिपेंडेंस आ सालनि एडवांस नरना खापानि हामजातमा दैथिबाय आफारो एक्चुअली नर चिनि एलओपी सार हाय कतर चिनि तिप्राम थानि कक सानाय गोरों रगनो नरक कसारु बरं बुहान चलो फाइ बखा थामो फाइग्रा थुनि चिनि लीडर गोबां गरि चिनि बरं पुन बागै कयलाय टंका ने खबर खोनाओ बाता माय हाने कयलाय टंका बीजेपी थांते ता खमाय हाने कयलाय मिया ता खमनाय हाने ब्लॉक नि बाक्सा कंखरि फेबे नि खोनाओ मिया नंगलबले मियाओ गोबां इशू बाता नक मायानि बीजेपी थांसिनाय बाता मायानि बीजेपी थांसिनाय हॉस्टेल मायानि बीजेपी थांसिनाय अहाय गोबां मनरनि थानि ताबो चिनि एलाकाओ हंगाके अबसि इशू बतर आरो महाराजा ताबो खाइ टंका चिनि एलओपी सा छंता मो खाइ टंका आबरनो काहाम के बुझो आन सगै जों सिरिं के नासिंलाय टंगानि आजरा चिनि तिप्रासा नेतामो दर्ज द करिंखा वान सुमुंग द करिंखा आबो जों साइसे चिनि बररक बुजिलायांलाय टंका आबरन तिनि जों सुक्रुबय चिनि एलओपी सार बहायनो बस साइकेलां थांनाय आनि को खे आबोसि अल बीजेपी ओ चिनि माय खरां खनाय टंनाय रगनो बीजेपी खायने रगनो नर सुंगि दनायखा विलेज कमिटी तामनि खाया नि और बाजारा फाइगे सुदु सुंगा साले सुंनाय दतो सुंगिया मंत्री फाइगे न सुदु सुं विलेज कमिटी फाइगे विलेज कमिटी तामनि बगे निर्वाचन खाया सुंगिया तब विधानसभा नि काइनि बाय इलेक्शन दमपुर बाय बक्सर नगर नि अलरेडी 5 तारिख भोट ऑनलाइन डिक्लेरेशन रिखा अथच चिनि बाहायनो काइनै एगो चिनि एलओपी सार ब एमएलए नै थांगा बने आचक फेसबुक चाताबा आरो खरक चाता मा बातायनाय चिनि दाचित ब बाहायनो एमएलए थांगा आरो बाहायनो चुनते खरचा मा बातायरिनाय अथच ओ बीजेपी सरकार विधानसभा निके बाय इलेक्शन घोषणा खाइमानो चिनि एडीसी नि बाय इलेक्शन घोषणा खाया सुदु सुंगि दनाय खनानि सिनि आबो खे सुंलाय आबो ताम बागे हाइके ओ बाय चिनि एडीसी विलेज निर्वाचन खाया माने ताम्बा औरनि सेक्रेटारि बाय वीडियो नि जॉइंट अकाउंट बोसोरां फाइका बोसोर सबाय जाखा के बुसाय नाम दियासे लाइन डिपार्टमेंट नि सामुं रफाइलिया बीजेपी रफाइ बाबू चिनि एडीसी चिनि विलेज कमिटी चिनि से एडीसी से सुनामो एडीसी ने से जवाब दे ही आवश्यकता बीजेपी रखसे चाकरी खाइने र पर्यन्त से बीजेपी रगे थाङै रेगा मर्गी टंलायसि फताबो अबाहाय इगे बरनो सुनि दे नायके विलेज तामनि इलेक्शन तामनि बगे खाया हनै सुनि ने करे चिनि बररो इगे चंगबनि नो मुक्ति अवनि नो वाइसनो यगनानि आरो यगनानि हेंगाके जों मुक्ति माना हेंगाके जों थांचा टंगांगिनो तिनि खोनानो जों मानो तिनि खोनानो मानो मंगियाव हिंला बोरै चराय वाइ सावेनो जेचिनि एरिया नि बरफ कुप्लुंगा सेवन लामा का सोय जोंचिनि दाबि मायसा जोंरनि थैगा थै थांगां कुसु कुटुलिया थां आसगलेले आरो माइ मुइ संचाय टं बायले दनायगनो 3 दिन माफायनो चिनि एलओपी सने चिनि महाराजा संनो जोंनो रिनि माप्लां थांगानो दिलो फायदि ताबले कक सालायसिनो ने फायदि नरक ताबले तामसान हायनो ताबो कक साबलाय दङ
kok salai tongo haipan si chono thongui tongo BJP taiwai bisa thumjaknai taiwai bisa chini bukhuk rok yakong riawai misil himlainai case kalainai tai bisa जों लामा का सलायसिनाय आबोनि पार्मानेंट सल्यूशन जों ताबना जों ताव थांबाय बीजेपी ओ फाइदि बुरा बाता रनाय हिता बंगला अफार खायजागो बीजेपी ओ फाइदि न रनाय न अफार खायजागो बीजेपी ओ थांगांगे चुप कक केबो कक साइमालिया आं मुइतो दङो बरम गाना एनसि दे बरमा थै थांगा ताबो बारबार कक सकमा सवां आंगाफ्रो मीडिया आङो माइके कैमरा ती साइ दङ फार्स्ट बरक मंत्री एङै विधानसभा सेक्रेटारि प्रेस मीट खायो आ प्रेस मीट खाइफ्रो कैमरा चागे आं दङ जा विप्लव देव आफ्रो मुख्यमंत्री बसाव आईपीएफ तिरबा separate state Tipraland si sania borok abo un development engani ba si borok separate state sano hai nei chring kha achoi tonga pro kok thaiche phiro meya chungkhe na hari tongo sasidi ba chung separate state si sano ala ja haste si sano sasidi mani saya khen lai saya khen bura ngai tilangka Tilangka saya kai awono borokai nung judi tomuno wak masani bagai bata mana ni hai nei nok mana ni hai ni tomuno nung BJP o khorok berai di khanke nungo punjwa koto kanai ano boli di sidini bu koto berai di maite angkai mungsa salia ano tam sidi druk tam sidi ano agi CPM rokta mo khaimno mujo Cini bura lo dabura soro muda tongo Bangladesh mantaya ke bahai ke pason duda age Hindi tini misil tongo Jonosabha tong tlang thangjago Jonosabha angke ba dole pale jotono thanglai chala bori himlai jable age telemora kuplong tamoni slogan ni buci apa Bangla ayang ini phaiye rongna hakri rongna hamari loi marane wata ko sole tumi puni marum dito hobe to haino puni loge ni dito hobe henge ke ba ayang saman getamo ayang na ni phaiye rongna hakri rongna tong thaikri rongna tong thai mari nai ayang na ni phaine saba jongno soliaro जोंनो सलेरो ना हारनो नि बागैसि नोंखाय थांनोसि दुति थररे गाने लिगने थररे गाने हिमलाय आगे जाखमनि जुता गैखे ताबो बाहायगोन हिमरिनो नाय दं जोंनो ताबो बिजेपियाव थांगा माने ताम बनरो बिलेक इलेक्शन ता खायरि दे एडिसिनो सबाय दे एडिसिनो ताबो रां हरिया जोंनो रां सिनो हरिया कोन रकम ओ कर्मचारी रनि बेतन रलाई सिचुं कुनो रकम तंग जाओ कुनो डेभलपमेंट नि फान्ड सि सबाय ताबो बाहायके दिसो तार माने ताबो एडिशनल सबाय दी आगेओ जे ओइसे स्लोगान कामन इनरो खना एडिशन नरिया थुइके ओरन तोफान एडिशन अंगारिया ने आगे स्लोगान साबो खाय जोंनो सलिया र खायो आमन बागनो ताबो बाहायनो चिनि रेबुति त्रिपुरा तामसा borok khaya sasi edishu rang roh ya ke chini borok ke chaya de tongnai chini borok ke kanya de tongnai poriya de tongnai amani ojen dor buji khai ka ko ke buku chong BJP o thanga mane nong khum mala ro koto ga ana tang sri ni khorok matayo khorok bogori machi angmung sa salia ne no sama hake ang haine kok ma salia e no na ngok kha nona bura batan kha notai mun chata sasidi are bura bata chungmur nai not chungmur nai ni constitution aje solution ngake num job to manai o hanini o tong thaini ni bepak si chini borok chungota ba ka soi tong mani bagi si oboni si chung o duri bai bokhroko bosta chaboi buku khai tung na bone si wang ke ma piok nai takute buku chong constitution tongo সংবিধান দङ अधिकार दङ अधिकारनि बागैसो
ताबो महाराजा बाय जों लराय खायदों ताकुते बकुसं जों किसिसा मानिनि बागै खा कइलायै आं हामिया महेन्द्र हामिया गीता हामिया बिके हामिया चिनि दा माने हामिया ओ हामिया रे आखौ बय बायसि जों सिगां फाइ खायदों बोलाने आबोनि यागलो साबो गाहाम साबो हामिया जों नायलायनाय आसल जागायाव बान कतर जेथों मास बायलायने ताकुते बकुसं आउन बाय बीजेपी खायनायाव थोन CPM खायनायाव थोन IPF खायनायाव थोन दिनै न' खोनाब्ला शुक्ला चरण विधानसभायाव अंकिता मंगमो CPM रंनो नरनानि बागिसि जों Tipraland सानानै सि साबो विधानसभायाव आसो बुइना लांताखै लामा कासरनाय रखसे और बरमराव आबे CPM नरना बागिसे Tipraland सानानै साइदों या गोलो बुबाग्रे बाय साजा खोनाब्ला गुबै बखाबाय सादि Tiprasa रयावना दे मुसु Tiprasa ने फियावना दे मुसु का फाइदि दिलियो एके मिसला बाय मालाय फाइदि बुबाग्रेनि नेतृत्वे थाइमा मालाय खोनाब्ला कम मा साइ खोनाब्ला ताबके कैसे Tipraland सानो मा हिंपि खोनाब्ला चिनि पाताल कुन्ना जमातिया साबनि बागै एके मिसला बाय थाइ मालाय दङै नों BJPयाव थाङै दङैखा BJPयाव नि Tiprasa ने मंसाखौ साइमालिया एक एडमिनिस्ट्रेटिव इंटरलॉकिटर अपॉइंटमेंट होनाय त्रिपुरायाव फाइनाय केंद्र सरकार जत रहनानि बागै रेडी चीफ सेक्रेटारि साबोबनो माइचारिनाय साबोबनो मरुनाय बनगो तन्नाय जतनो रेडी खायजा आबसे अरनि जोंनो सलियार जोंनो नायमायार इहि बर फाइके हाके अर थैसि यरलायनाय तमुं आ सिग्रा आसायनाय बुलाय टगलाय हेंलायनाय तानलायनाय होननोसि मोथागै दस्ता तुबुदि अर चिनि बीजेपी पाइ थांनाय जनजाति पाइ थांनाय नि इंटरलॉकिटर न तुबियाखै किनु मथागै मले नबले चिनि चोबा महाराजानि चोबा न मथां मेले दिल्ली व थांगै मालायका चिनि महाराजा चिनि एलओपी सं चिनि चत लिडर थांगै मालाय लेखा ताकुते मथागै मैया तावो जरा फाइ दङो ताइ 2-3 मास नि बिसिङनो काइसा बलाम काइसा यो बलाम ओंखारनाय ताकुते गोजों अ बलाम नि बागै जों उचित तंमुनो जों कन्स्टिट्यूशन सल्यूशन दियाके सिंगु लामा दङो आ लामातै जों का सलायफिनाय तावाना दे बरमा का सनायके मंगिया का सनाय या कारग्रा ताबो अबनो लास्ट फाइट मनि बोबाग्रानि जराना लास्ट फाइट जों कायनाय थैका थैनाय हायके कमाय थांलाय मा थाओ और बुइबाय सापक जागै तंलाय मा लायलिया मियानि गतना नरगतना नुबाय खना फेसबुक रगम यूट्यूब रो नुबाय खना लेक चुमनि व चिनि मैखत फालाय Tiprasa रनो तब आगे जागा फालिलिया चिनि चुंगो सलिया रगरनि मैखत पाइजे गयाको बरनि माने खनै पाइजे गया पोनिसे बरनि कथारो ओरमासा बरनि कथारो ओरमासा खे लाख मिया हंगाके बरनि कथारो फालियाने मबते केसे जागा थांगो बाजे थुदुदै के बुइरि खामियाव थुदुदै के खरजा पूजा खामियाव ताइ बुसिके सातौजाकसिनाय ताइ बुसिके लातिनजाकसिनाय नो ताइ बुसिके नो मुक्तियर सिनाय नाइ द तंनाय नो ताइ बुसिके नाइ तंसिनाय नो आबनि बागिने हिरो थांचां दे पुरनि बागिया नगनि बागिया अन्निनि दफाला थिरि जागै तंमनि निनि दफा सिने ngै तंमनि अबनि सिनु सगां उद्धार खायदि हिरो ताकुते बुसं सिनि राइट सिनि अधिकार मांकिके चिन थिनांगो सिनि जत मन थाइचों विथिन 5 इयारनि बिसिङनो जों सफुंनाय मान सिनि यागो जुदि पावर फाइजाके आ पावरनि बागै जों ताव फाइट खायतो बाद बाकी चिनि एलओपी सानाय आसनु सावै जतन हामबाय खाका हामया फारै चिनि थांचा मा तंनाय अकक जारै बोबाग्रा लंलि एफ्रामा थाल लंलि नि सावै आनि ककर मथां सिनो जतन हामबाय